थांजाबाय मोनजायाखै उखैबाय उखैबाय बिजाबारि मोननायनि मायदि गोसो मोनदों मोजां रंजानाय मोनदों बिजाबारि मोननायखाय खामखौ दंखायाखै दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं गोदान लामा दिनै आंनि सिगाङाव हान्थिनो आं थामथिम नोंजों लोगोआव साजायो सिमांफोरखौ गाबगोनां नोंखौनो लानानै रोजे गोरबोनि थानसालियाव नों थागोन नोङोदि आंनि अरायनि दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै Thank you for being my life partner. तो गाइस आङो नैबे भिडिअ हाबा जानायनि भिडिअखौल' लाबोनाय जाबाय आङो डेक'रेसन जानाय लोंनाय बेफोरनि फारसे आं लाबोनाय जायासै बेफोरखौ लाबोब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जागौमोन स' आं नेक्स्ट भिडिअ लाबोबावगोन बेफोरनि जानाय लोंनाय डेक'रेसनफोरा आलासिफोरा माबायदिमोन स' आं नैबे भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ना थेंक इउ स' माच बाय बाय गाइस